9 मे खालारखालि मैया तामुलपुर जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि बडि फर्मेशनखौ दाफुंनाय जाबाय। गरेस्वर हालामनि 142 नं निम्न गुनवारि फरायसालियाव तामुलपुर जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि बडि फर्मेशनखौ दाफुंनाय जाबाय। बे गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि आफादगिरि महरै बिहुराम बर', लेङाइ आफादगिरि महरै ज्योति कुमार डेका आरो एमडी जामशेद आली, नेहाथारि महरै सुरज बसुमतारी, लेङाइ नेहाथारि महरै बिपुल बर', बिनोद बर', हांगामा दैमारि बिथांमोनखौ सायख'नाय जायो आरो चीफ टेक्निकेल महरै कृष्ण बर', एसिस्टेन्ट टेक्निकेल सुजित औवारी, प्रणिता स्वर्गियारी, तपेश्वर बर', गोविंदा बर', रां लाथुमगिरि महरै रन्जित बर', मेल लिंथुमगिरि महरै कमला बर', साफुल आली, नेहरू बर', धर्मेश्वर राजबंशी, सुबुं फोनांजाब महरै बाबु राबा हाक्सान, मावखुलि नेहाथारि महरै प्रहलाद बसुमतारी, हरिदय कृष्ण बसुमतारी आरो सोमदोन बर', सोद्रोमा महरै रन्जन बर', प्रवीण दैमारि, बबिता दैमारि। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै अल बड'लेण्ड टाइकान्डो एसोसिएशननि गाहाय नेहाथारि लासित बसुमतारी, क'क्राझार जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि आफादगिरि प्रफुल्ल मुसाहारि, अदालगुरि जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि आफादगिरि धबजित कुमार बर', अल बड'लेण्ड टाइकान्डो एसोसिएशननि चीफ कोअर्डिनेटर बिरखां बसुमतारी, क'क्राझार जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि गाहाय नेहाथारि निकुमजय मुसाहारि, अल बड'लेण्ड टाइकान्डो एसोसिएशननि लेङाइ नेहाथारि सन्जीब मुसाहारि आरो बाक्सा जिल्ला टाइकान्डो एसोसिएशननि गाहाय नेहाथारि किशोर बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो।